खुलुमबाय आंनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा गासैखौबो आंनि गोसो गोरबोआ जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला दिनै इसोरनि बोसोनखौ आङो लाबोदों। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाबनि 13 बालाब 1 सेरेनिफ्राय लानानै 10 सिरिसिम। गाहाम बोसोन बिजाबनि 13 बालाब 1 सेरेनिफ्राय लानानै 10 सिरिसिम आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै फरायनि। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, गियाननि बिसादलाया बिफानि बानजायनायखौ खोनासङो, आन्थाय दुगाफ्रा गावनि गोरोन्थि जानायखौ सिमान लाया। मोजां मानसिफ्रा गावसोरनि मोजां बुंनायनि मोजां बिथाइ मोनो, आन्थाय सोलैग्राफ्रा सैहोनोसो नागिरबायो। नोङो साबधानै बाथ्राफोरखौ बुंनानै गावखौ बासायदो। नंबां जाबां बाथ्रा बुंबायग्राया गावखौनो नस्थ खालामो। अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा। मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन। गियानि मानसिफ्रा थगायनायखौ मुगैयो। दुष्ट मानसिफोरनि बाथ्राया लाजिनांनाय आरो अपमानल'। धोरोमा दाय गैयैखौ रैखा खालामो। दुष्ट हाबायानो पापीफोरखौ खोख्लैहोयो। खायसेया गाव गावखौ धोनि बायदि दिन्थियो, आन्थाय बिहा जेबोआनो गैया। खायफा गावखौनो हावरिया दिन्थियो, आन्थाय बिहा दङ। सासे गोनां मानसिया गावखौ रैखा खालामनो गावनि थाखा फैसाखौ बाहायनांगौ, आन्थाय हावरियाहा गावखौ बायख'नो मुंबो गैया। धोरोमियाफ्रा गोजों जोंनानै थानाय देम्फौ बायदि, आन्थाय दुष्टफ्रा गोमोरलांनाय देम्फौ बायदि। दुगाया जेबो खालामनो हाया, आन्थाय सैहोयोसो। परामर्श नागिरनाया गाहामसिन। जेसे गोरलैयै नोङो सम्फथिखौ मोनगोन, एसे गोख्रै बियो जोबलांगोन। जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन, एसे नोङो मोनसिनगोन। ख्रिस्ट'ल' जिसुआ बाख्नाय जाथोंसै। अब्ला इसोरनि बोसोनखौ जोङो दानो खोनानो मोनखाबाय। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबाय बिमा बिफा आरो आंनि बिब' बिनानाव, उन्दै गिदिरफोर आरो जोहोलाव सिख्लाफोर। दानो जोंनि बोसोना मा बुंदों? जायहा गावखौनो गाव धोनि होननानै दिन्थिनानै लागोन, नाथाय बेहा जेबोआनो गैया। आरो जायहा हावरिया गावखौ खालामनानै लागोन, बेहा दङ। दिनै बोसोनानै बुंदों। बोसोना दिनै जोंखौ रोखा बुंदों। ख्रिस्ट'नाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, दाना आं इसोरनि बोसोनखौ आङो गोलावथारै बुंनो हानायनि आंहा जेबो बोलो गैया। ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, नोंथांमोनानो गावसोरनो बेखौ आरो खनसेबाव फरायबावनानै गावसोरनो स्टाडि खालामफिनदो। अब्ला इसोरनि बोसोनखौ आं बेयावहाय दोनबाय। जिसुआ बाख्नाय जाथोंसै। गोजोन्थों।